लोगोफोर जिहेतु दाखालि मैयाहाय XNDP फोरनि मोनसे हियारिं दङमोन ओमफ्राय बिनि रिजाल्टखौ गोबाङानो मोनाखै आरो ओमफ्राय रिजाल्टआ ओरैबायदि जानानै दङ जेब्ला टाइम फैयो अब्लानो साखिफोर फैया बियो जायफोर साखिफोर फैया बिनि थाखाय मोजां गाज्रि नङा फैबाय होनबाथाय आरो खदा ओरैहाय बायदि रोखोमनि बाथ्रा बुंफैगोन ना बिनो दंथारोमोन बिनो उमुकथारमोन बिखौनो बै नुथारदों आं बेफोरबायदि होननानै साखि होदोंब्ला बियो जायफोर NIA नांनानै थानाय ना बिथांमोननि थाखाय जोबोद खस्थ' जाहैयो थ' जाय हक जायफोर साखि उइटनेसफोर बिथांमोननि फैयैनि थाखाय तारिखआ फावसायफिननाय जादों थ' माब्ला लानाय जागोन बेखौ बुंस' हाला आसा खालामदों जोंनि पलिटिकेल हान्जानि दा जि समाव साखिफोरा थाङाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि उखिलफोरखौ बा एडभकेटफोरखौ मोजाङै हमनानै जुदि सावरायोब्ला रायज्लायहैलायोब्ला एज ए सोरबा बेक्तिगतनि थाखाय नङा बियो एज ए जाथि एज ए होल जों बर' जाथिनि थाखायनो एसे मोजां जागोन होननानै आं सानो दिनैहाय जों बुंनो गोनां बायद'था जाबाय थायो सम सम उफाय गैया जों बुङाब्लाबो खारन जोंनाव गोबां हेडेक जानानै फैयो हेडेकआ ओरैबायदि आगष्ट मासावनो जोंहा कट गानांगौ जायफ्रा कट गानाङा जायफोर दिनैहाय कट कासारि थांनाङा बिथांमोननि थाखाय जेबो टेनसन गैया बिहा एभ्रि मान्थ कट गानाङोना जानोबो सुखुवा बा उन्दुनोबो सुखुवा थानोबो सुखुवा बायदि रोखोम सानफ्लांनाय फैयो XYZ सानफ्लांनाय फैयो बेफोरबायदि आरोखि माब्लाबा बे साननायफोरा जुदि उल्थां फाल्थां जायोब्ला डिसिसना उल्थां फाल्थां जायोब्ला बैफोरबायदिया जाहैयो आरोखि आं बुंनो थांला थ' जाय हक दिनैहाय जायफ्रा दिनै सोरबा नागालेण्डआव कट गाहैनो थांनो गोनां जायो सोरबाया दिनैहाय गुवाहाटीफोर बायदियाव सोरबा बायदिया दिनै मेघालयआवहाय खोनानो मोन्दों दिनै जोंनि आफादनिनो चन्थाव बिथाङा दाखालिथ' गेजेरावहाय बोखांहां एरेस्ट खालामहां बेफोरबायदि अबस्थासिम जानानै फैदों थ' दिनै बेफोरखौ नायोब्ला जों बायदि रोखोम सानफ्लांनाय फैयो आरोखि माने सानफ्रोमबो जुदि जों कट गाबाय थानांगौ जायोब्ला आरो दिनै न'खरनि खोथा साननांगौ जाना फैदों गथ'नि फारसे जों साननांगौ जानानै फैदों दिनैहाय बेफोरबायदियावहाय सब समाय जुदि कट कासारिनिफ्राय लेखा फैबाय थायोब्ला बा वारेन्टजों वारेन्ट लेखा फैबाय थायोब्ला होनबा बेफोरबायदिनि न'खरखौ सिफायना होनायफोरबायदि जाहैयो बिनि खर'नि सिन्था धारा खालामनाया एसेब्लाबो बोरैबा जायो थ' ओंखायनो आं खावलायदों जोंनि BTRनि CM एसे सिरियास जुदि लायोब्ला दिनै नोंथांमोना बुंनो हायो दिनै जयन्त बसुमतारी दाखालि एसेब्लाबो बुंजानोखौ लुबैदोंमोन जोंहा जोंनि गोबां प्रब्लेम दं माने XYZ जोंहा प्रब्लेम दं जिहेतु जोंहा केसनिफ्राय लानानै गोबां गाबोननो जुदि माबा मोनसे जायोब्ला जोंफोरखौनो बोखांला फैगोन दा गाबोन जुदि बहाबा माबा मोनसे जादोंब्ला रावबो नङा NDFB सो बेफोरबायदि जाहैयो बावहाय आरोबाव थानायाव लिंहरोबा थांलायदो आरोबाव SP आ लिंहरबा थांलायदो आरोबाव सोरबा लिंहरोबा दिनैहाय कर्टआव वारेन्ट फैबावदो समफोरनो दिनै कर्ट दंबावो बेफोरबायदि जानांगौ जायोब्ला मानसिया मोजां सिन्था खालामनो हाया मोजां साननो हाया जिहेतु बेफोरबायदि प्रब्लेमा दिनै जोंनि मानगोनां दिनैनि BTRनि CM आरो BTRनि डेपुटि CM बिथांमोननाव बेफोरबायदि गैया डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा सानसे समाव बिथाङाबो दार्जिलिंआवहाय बा गुबुन स्टेटआव हमजादोंमोन नाथाय बेफोरो हारिनि थाखाय हमजादों जेलाव थानांदों गोबां खस्थ' मोनदों बिबो दिनै बिथाङा जेल सिंनिफ्रायनो रन्जन दैमारिनिसिम गोबां लाइजाम लिरनानै हरदों बेफोरबायदि आरोखि बैफोर लाइजामफोरखौ जों खेंफोरनानै बुंनो होनो सानाखै नाथाय गबिन्द सारनावबो केसा थागोन खिन्थु दिनैहाय बिबो दिनै पावाराव थानायखायसो दिनै एसेब्लाबो माबा खालामना दोनदों जानो हागौ खिन्थु जोंफोर दिनै जेबो गैया रावबो जोंफोरनि केसफोरखौ फोजोबना होनायनि थाखाय सिन्था खालामा NIA नांनानै थानाय बिथांमोननिखौ उदां खालामनो थाखाय जेबो सिन्था खालामफेरा जाय दिनै चन्थाव दिनै बिथांना मेघालयआव गोबां केस दं जयन्तिया हिल्सआवबो दं दिनैहाय थुरायावबो दं दिनैहाय मोनबेसे कट गानो बियो दिनैहाय दिनै मा सिन्था धारा खालामगोन बियो मा न'खरनि फारसे मोजां सिन्था खालामनो हागोन
बेफोरबायदि गोबां हेडेकआव दं गोबां टेनसनाव दं ओंखायनो जोंनि जायफोर एनआइए नांनानै थानायजों लोगोसे जायफोर हाइनेस केस नांनानै थानाय गबिन्द बसुमतारी डिपुटि CM बिथांमोना एसे सिरियासलि दिनैहाय उइथ्र' खालामनोखौ नाजा आं बेखिनिखौ खुनले खुनले बुंगोन আজিৰ এই সংবাদমেল মাতাৰ একমাত্ৰ উদ্দেশ্য হ'ল মই BPF দলৰ পৰা মানে পদত্যাগ কৰা অথবা অব্যাহতি লোৱা একচুৱেলি মোৰ নাম বাহাৰুল ইছলাম মোৰ ঘৰ ইয়াতে দোৰামাৰী কালচাৰ দোৰামাৰী মই দীৰ্ঘদিন পৰা জন্ম লগ্নৰ পৰা BPF দলৰ কৰ্মী হিচাপে আছিলোঁ পৰৱৰ্তী সময়ত মোক BPF দলৰ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ CWC কেন্দ্ৰীয় কমিটিৰ সদস্য তথা CWC মেম্বাৰ হিচাপে মোক মানে মনোনীত কৰা হৈছিল কিন্তু মই যেহেতু ৰেলৱেত ঠিকাদাৰী কৰোঁ এই ঠিকাদাৰীৰ লগতে ৰাজনীতি কৰাটো মোৰ পক্ষে খুব জটিল হৈছে যাৰ কাৰণে মই ৰাজনীতি মানে কৰিব বিচৰা নাই সেইকাৰণে আজি আপোনালোকৰ যোগেদি মই প্ৰকাশ কৰিব বিচাৰি আছোঁ যে বা মই ঘোষণা কৰোঁ যে মই আজিৰ পৰা BPF দলৰ প্ৰাথমিক সদস্য পদ তথা CWC মেম্বাৰ পদৰ পৰা মই অব্যাহতি ল'লোঁ আজিৰ পৰা মই BPF দলৰ সদস্য নহয় এইখিনি আৰু মই মেইন অব্যাহতি লোৱাৰ মেইন কাৰণটো হৈছে মোৰ ব্যৱসায় তথা যোৱা ইলেকশ্যনত যিটো আমি বাতাবৰণ দেখিলোঁ যোৱা ইলেকশ্যনত যিটো বাতাবৰণ দেখিলোঁ এই বাতাবৰণ দেখি আমি হতাশ হৈছোঁ যে আমি এই পৰিস্থিতিত এনেকুৱা বাতাবৰণত আমি ৰাজনীতি কেনেকৈ কৰিব পাৰোঁ যাৰ কাৰণে এই ৰাজনীতিক মানে বাটৰ পৰা ৰাজনীতিক দলৰ পৰা মই সুস্থ জীৱন যাপন কৰাৰ কাৰণে মই মানে পদত্যাগ কৰিব বিচাৰিছোঁ বা পদত্যাগ কৰিলোঁ এতিয়ালৈকে ভবা নাই হয়তো আগন্তুক দিনত বিজনেছ চম্ভালাৰ লগে লগে যদি মানে কৰিব পাৰোঁ তেতিয়াহ'লে চিন্তা কৰিম এইখিনি আৰু